अखाजों अखा बानपानी जालांजोब्बाय जा मोजां बिबारा नुयो बेखौ न'आव लांनांगोन बेसेबा समायना नायदो वाव नाय अखाया माबायदि अखायानो गोजा नै हान्थुसे जाबाय दैया हान्थुसे जाबाय दैया लोमजोब्बाय बैठो ओहो मोनू इधर शक्ल देखो आयो भगवान दिनै मा जाखो मिथिबायना बै लाइट नुनायाव थांनांगौ आं दा बै लाइट नुनायाव गोजानथार दंबोयो फाखोसे गिदिंबावनांगौ बेनिफ्राय मा जाखो बेटारि गैयाला बेटारि चार्जआ जोबना होबाय बेनिफ्राय आङो जिरायबाबो मा जागोन आं गिदिरथार नालाय आय भाई अभी फंस गया मैं बैयाव थांनांगौ ओरैबायदि मोनायाव जा मोजां माने टम टम सालायनानै बेरायनो बेनिफ्राय हाबि हे भगवान थांलाले सिदाले सिगनेल मारिखाबाय दंमोन बेनिफ्राय आं होनखादोंमोन गथ'खौ जानाय नङालै बे थांनाय नङा होनना माने गोजानमोन ना भगवान चार्ज खत्म हो गया सर चार्जिंग खत्म हो गया जाओ सर आप जाओ उपाय गया आप धक्का देने से तो जाएगा ही नहीं मैं इतना 75 किलो और आप 20 किलो का है भगवान बिदिबो जायो नालाय जा मोजां बोथोरा ओरैबायदि थान्दा थान्दा कुल कुल ओ खाराखैलै पासोस नङा इतना आसान नहीं भाई उसको धक्का देना मनु बोथोरा ओरैबायदि मोजां आसामाव जोबोर गरमनो वाह चलो देखो कितना था ब्रेक तो नहीं लगा देखना सही है ब्रेक ओह ऐसे भी होता है मनु हमारा जाते समय मजा नहीं आते समय फटो अभी थांनायाव जा मोजां थांबाय दा बेनिफ्राय हो भाई और भी 1.5 किलोमीटर है ठंडा पियो ठंडा पियो पहला आसामाव जोबोर गरमनो मानसिफ्रा थानो हायाखै होनना बुंसोदों वाट्सएपआव ओरैबायदि स्टेटास नुदों अभी खत्म करो मैगी भी लिया मैगी है मिमी दे मैं अकेला नहीं अमा बेदर संखादोंमोन थांनानै दुगैनानै जाहैनोसै ओरैबायदि मोजां बोथोर अखा हादोंमोन नै खोमसि सायाव गुसु गुसु जोबोर मोजां क्या करूं भाई चलो मैं ज़्यादा धक्का देता हूँ मनु आप पकड़ के रखो अब मेरा भाई है मेरे को इतना डाउट था पता है मैं आपको बोला है बार बार ये नहीं जाएगा देखो इतना अच्छा क्लाइमेट इतना अच्छा हमें मजा लिया था ठंडी मजा का साजा मिल गया ना अभी देखो कैसे देता है देखो हमने एंजॉय किया था ना दोनों इतना हंस के देखो कैसे दिया अभी हमको इतना अच्छा क्लाइमेट कहाँ मिलेगा जिंदगी में है ना मनु असम में गर्मी में आदमी कैसे हो रहा है पता है चलो बैठो बैठ या बैठो मनु बैठो
बैठो सीधा ले लो मोनू। यो मैं ढक्का देता हूँ अभी आपको, पूरा पसीना हो गया मैं। इधर तक धक्का देता हूँ, उसके बाद बैठ जाऊँ। वाह, नहीं जा रहा है, यहाँ से डाउन है, यहाँ से डाउन है ना जाएगा। हाँ भगवान, हाँ अभी सीधा पकड़, सीधा पकड़, सीधा पकड़। आप जो बैठ जाओ। हाँ हाँ मजा ले रहे मुन्नू। सीधा जाओ, सीधा जाओ, जाओ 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 जाओ, सीधा जाओ जाओ। खारबाय रही, जाओ जाओ जाओ।